गिबियावनो अननाय सिबिनायखौ बावहरनानै नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरायनाय जाबाय आरो जोबनायाव मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ दिन्थिगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबनायसिम नायबानो जाबाय बेजों लोगोसे क'क्राझार द्वितीय बिफाना मोनसे खौरां फोसावदों आं आगोलनिफ्रायबो बिथांमोननि सायाव मोनफा मोनफा भिडिअ हेंगारबोदों मोनफा मोनफा एवारनेस प्रग्रामनि सायावबो भिडिअ होबोदों नोंथांमोननो दा क'क्राझार द्वितीय बिफाना मोनसे रायजो राजाखौ सांग्रां जानो थाखाय बिथांमोना बिथोन होदों आरो जायफोर ड्राइभिं लाइसेन्सनि बिथिङाव गोबांनि लिस्ट बिथांमोना गोलावै दिहुनना होदों आरो बेजों लोगोसे जायफोर हेलमेट गैयालासिनो ड्राइभिं लाइसेन्स गैयालासिनो जायफोर गारि सालायदों बा जायफोर दिनै बाइक सालायदों कार सालायदों बिथांमोनखौ गोख्रोङै बिथांमोना फोरमायदों जे बिथांमोननि सायाव गोख्रोङै एक्सन लानाय जासिगोन दा खोथाया जादों जायफोर हेलमेट गाना हेलमेट गैयालासिनो गारिखौ सालायो बिथां सोंनाया बे जे नोंथांमोननि जिउआ जेबो बेसेन गैयामोन नामा आरो नोंथांमोना बेसेन दङब्ला हेलमेटखौ मानो इउज खालामा गोबाङानो नैबे भिडिअखौ नायनानै बुंगोन नोंहा मा जादों आंहा जेबो जायाखै नाथाय हेलमेटखौ गाननाया नोंथांनि जिउनि थाखाय मोनसे रैखाथि आरो नोंथाङा हेलमेटखौ गानिनि जाहोनाव नोंथाङाथ' जिउखौ खोमाना लागोन लोगोसे नोंथांनि न'खरनि सुबुंफोरा नोंथांनि थाखाय सिलिंखार जालांगोन बे खोथाखौ गोसोआव लाखि बेनिखायनो हेलमेटखौ गाननानै गारि मटरखौ सालायग्रा खालाम बा बाइकखौ खमसे खम बाइकखौ हेलमेटखौ गाननानै सालायग्रा खालाम आरो जायफोरखि बिना ड्राइभिं लाइसेन्सआव क'क्राझार सोहोराव गारि सालायबाय दङ बिथांमोना दिनैनि समाव सांग्रां जानाया मोजां बेजों लोगोसे भिडिअखौ दिन्थिनो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय Lagi na lagi. Postur ada. Postur ada. Lagi. Lagi. Postur ada. Phale. Postur ada. Postur ada. Postur ada. Lagi belum. Lagi. Mati patah. Postur ada linggo. Postur ada, postur ada, lagi, low lah, itu takkan low ini, postur ada, low. बेथ' बिराद दुखुनांथावना बाथ्रा बिथांमोना दिनै बुंनो नागिरो सक्तिनि गेजेरजों सासेबो दिनै जेलाव थानाङा गजोबगोन होननानै बुंदों रन्जन दैमारि बिथांखौबो माने उदां अखाराङाव फैनानै मोजां खामानि मावनो हागोन बिथांमोना बुंदोंमोन दिनै बेनोथ' फोरमान ना दिनै सक्ति जानाया खै बोसोर जाखो सक्ति जानाया दिनै 4 बोसोर जाबाय 2020आवनो जादों अब्ला नोंथांमोना नोजोर होदो बिथांमोना थगायदों ना बिथांमोना थगायाखै दिनै रन्जन दैमारिल' नङा बेजों लोगोसे गोबां एनडिएफनि सेंग्राफ्रा दिनै एनआइए नांनानै दिनै बिथांमोना फास्ट ट्रेक कर्टआव दिनै बिथांमोना फासिना दंबाय थायो आरो जिबायदि धरनाव बिथांमोनखौ दिनै माने साजा होनो नागिरदों बिराद दुखुनांथावना नंखायनो जोङो बिथांमोनखौ बुंदों नोंथांमोना हस्साके जुदि रन्जन दैमारिजों लोगोसे जायफोर दिनै एनडिएफनि सेंग्राफोर दिनै जेलाव दङ बिथांमोनखौ बख'नायनि मोनसे इनिसियेटिभ लादों ना लायाखै जोंहाथ' सन्देह जादों जों एसेम्ब्लिनि जुगिदि सोंदों जों बुंदों दिनै एनडिएफनि सेंग्राफोरखौ दिनै नोंथांमोना गोसो जानानै बुंफ्लायो ना हस्साके दिनै मावनो रोङै बा मावनो हायैनि थाखाय नोंथांमोना बेखौ बुंमारदों दिनै जों नुदों जे नोंथांमोना दिनै रन्जन दैमारिल' नङा दिनै जायफोर फ्रि दङ गोबां एनडिएफनि सेंग्राफ्रा जों 90% 95% दिनै एनडिएफनि सेंग्राफ्रा केस गैयै रावबो गैया प्रायभाग दिनै हाइनास केस नन हाइनास केसानो गैया अब्ला नोंथांमोना जुदि हाइनास आरो नन हाइनासखौ जुदि माने बिसार खालायोब्ला मोननै पार्टआव जुदि बोखावनानै नायोब्ला एनडिएफनि सेंग्राफ्रा रावबोथ' माने नन हाइनास गैया गासिबो हाइनास गोजा अब्लाथ' रावबो बारग'नाय नङा नंखायनो दिनै नोंथांमोना जि खोथा बुंदों बे गासिबो मिसा खोथा सोंनानै नाहै नोंथांमोना एनडिएफनि सेंग्राफोरनाव सोंनानै नाहै दिनैसिमबो एनडिएफनि सेंग्राफोरनियाव कर्टनिफ्राय नटिस फैबाय थादों हियारिं जानो थाखाय सम आरो बिथांमोना दिनै टाइमखौ नायनानै दिनै गावनि समखौ गारनानैब्लाबो दिनै कर्टआव गावनि थाखा फैसा गारनानैबो दिनै बिथांमोना कर्टआव हाजिर जाहैबाय थानो गोनां जादों अब्ला बे सक्तिजों नोंथांमोना मा फोरमायनो नागिरदों नंखायनो जों बारे बारे बुंबाय थादों नोंथांमोना प्रत्येक मिथिङाव बुङो जे एनडिएफनि सेंग्राफोरखौ दिनै रावबो माने फ्रि जाबाय
सान्थि जाबाय गोजोन फैबाय होननानै जों सान्थि आरो गोजोननि बिरोधि नङा सान्थि आरो गोजोनखौ गोरोबनानै दिनै एनडिएफआ सुक्ति खालायदों खिन्थु दिनै सान्थि आरो गोजोननि नामाव दिनै गासिबो जुदि कर्टआव जुदि हाजिर जाहैबाय थानो गोनां जायोब्ला जेलाव जुदि थानानै दिनै गावनि गथ' गथायजों जुदि गोजानाव थानो गोनां जायोब्ला एनडिएफनि सेंग्राफ्रा दिनै गासिबो हाजिरा मुजिरा मावनानै दिनै लेबार मावनानै न' बां गारनानै दिनै मुम्बाइ दिनै नोङो चेन्नाइ बेंगलराव जुदि हाजिरा मावना थानांगौ जायोब्ला दिनै नोंथांमोना बे सुक्तिनि गेजेरजों जायफोर दिनै बेहाय दङ नोंथांमोनाल' आलो गोजोन रायजो जाबाथ' जानाय नङाना नंखायनो जों नुदों नोंथांमोना जि बाथ्राखौ बुंदों गासिबो थगायजोबनाय